মিড কর্মীদের ন্যূনতম বেতন 18 টাকা করতে হবে মিড কর্মীদের ন্যূনতম বেতন 18 টাকা মারি নাই মামুই শোনেন না স্কুল নিয়ে তাহলে 18 টাকা মিড কর্মীদের নিয়মিত করতে হবে মিড কর্মী আপনি জবাব তিনি মারি নই তিনি দাবি নিজ দাবি ও দাবি ন মারি নই ও দাবি ন তিনি জবাব মারি নই पहिलानो खंगसांनि जोंनि मिडिया बन्धुरंनो एबं मिडिया फ्रेन्डनो बेलायनो खाखाम हामबाय दे जिबाया मारो जोंनि लामा कासमनि कारण हिंके मनो दीर्घदिन चिंग्रमबै 2002 2003 থেকে চিনি जों अमायके स्कुल मामु संनाय फैमानि किन्तु 20 বছর पारंगै थांगा ताबो चिनि बेतन बारिया आबनि बागे चिनि बेतन बारायनाय बागे जों हापांनो जों डिस्ट्रिक्ट दियो साबि जों आईएएस ताइ एडुकेशन डिपार्टमेंट चिनि डाइरेक्टर आगरतलाओ ताइ जों मुख्यमंत्री थानिबो जों अमायके चिनि देबरजन खायगा आसुकसाबो 2-2.5 বছর 3 বছর जों आंदोलन खायमै ताबो चिनि रिजाल्ट कुनु माया आबनि बागे बाध्यतामूलक जों लामो अंखरनि बाध्यता जों मुचुंगिया लामो अंखरनानि ताबो फानो चिनि बेतन बारायनाय बागे जों लामो अंखरनि बाध्यता जों तालबुरमा चिनि बेतन माया 3 मास 4 मास के जों अमायके जों तनि जागो चिनि अपराध तामो आबनि बागे जों हाबनि थानि अपराध ताइनामो साना मुचुंगो बरक गोबां मा ताबुक गोबां मा तुइनो गोबां मा डिपेंड माने तुयै बरक अमायके 2% 5% बेतन बारायनाय कक्साओ किन्तु मिड डे मिल कर्मी रंगि 12 मास सामंखाय 10 मास रांग्रिवो आबनि जों तामो खाय बंनि बागै जों तामो बुल त्रुटि खाय आबनि जवाब तिनि हापां रना नांनाय जों सावत पुलिस तिया सारा पुलिस प्रशासन दक 12 मास डिउटि खाय 13 मासनि बेतन मानो जों 10 मास 12 मास सामंखाय तामनि बागै जों 10 मासनि बेतन माना नां आबनि रिजाल्ट तिनि हापां रना नांनाय तिनि साना नांनाय गसना नांनाय जों अमायके ते तंगि मेले 6 मेलिया 2002 नि हटे मामुइ संगै प्राय 20 बছর संगै खरच गभर्नमेन्ट सामं खायका हिंके प्राय 5 बছर गने रेगुलार खायो जों चिनि स्कुलनि मामुइसने 20 बছর संगै तावगो रेगुलार खायजे गया चिनि कुनु माने बेतन बारे जायगा जों बाहायके बानचिनाय हापां जे समय कर्मचारी रगनि बेतन जे जागाव बाजार बरक अम हायखाये बेतन माने बरक मासिक बाजार खायो जों आ बाजार खायो जों जे बरक 100 টাকা केजि चावो जों 100 টাকা केजि चावो 25 টাকা भाई बाहाय खाय आनी मिड डे मिल कर्मीरा आं मिड डे मिल कर बाहाय के चलिनाय दिने माने दिन रां बारियो चिनि रां बारिया हापां जोंनो नायख्लाया जों आसुकसा कष्ट खायो सारा त्रिपुरा 8टा डिस्ट्रिक्टनि बरक डेपुटेशन खायो डाइरेक्टर थानि मुख्यमंत्री डेपुटेशन खायो किन्तु बरक कुनु साक नांदे गया आबनि बागे तिनि बाध्यता जों लामा कासुनि बागे तिनि नेशनल हाईवे आगरतला दो कमलपुर रोड बेलपां हाई जागाव जों लामा कासुनि कयटा जाव राहुल कासुनाय जों तिनि जोंबाय जे हापां जोंबाय मालायासा पर्यन्त जों अलामा अबरोध खायतंनाय खायनाय जों नांखायखाय जानिनाय जों थैरिनाय नांखाय जों बुलि जानाय आबनि बागै आनि दल राजि दं आनि मिड डे मिल कर्मीरक सारा त्रिपुरा 11130 जन बरक दङ जों बुलि जानायनि बाध्यतामूलक दं ताबो दा लाहार चेंदराबना स्टेप जों ताबुनो साबसानि परेनो जों चेंखा निनसिनमौ आं डिस्ट्रिक्टनि सेक्रेटारि राज्य कमिटिनि कनभेनर बिरकुमार देबर